guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनै बिश्वकर्मा आरोना ओमफ्राय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिश्वकर्मानि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय लोगोफोर दिनै बिश्वकर्मानि जोंहाबो न'आवहाय फिसा फुजा होनो नागिरदों आरोना ओरैनो फिसा आरोना जेबो गारि गेदेरबो गैया नालाय न'आवहाय फिसा फुजा होनो नागिरदों स' दिनै आं बेनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै आरोना फुजा होनायनिफ्रायनो आसा खालामो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थागोन ओमफ्राय मा शेयार खालामलांनो हायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायोहाय फुजा होग्रोनोसै ओमफ्राय जा गरमखाय आं गोलोमजोब्बाय आरोना एकदम गरमथार सान्दुं गोसा दुंनानै जा गोलोमखादों ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय अननानै जोबजासिम नायलांदो आरो लोगोफोर नायनायजों लोगोसे आरोना लाइक खालामनो दाबाव अननानै लाइक खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्लाथाय साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर थौदो नायलांदो आरोना आं स्टार्ट खालामलांसै भिडिअखौहाय गारिया थुब्रा बेयाव होयो नामा मानि गारिया नै बिफा फिसाला गारि सुगासिनो नै लोगोफोर फुजानि जगर लाजोब्बाय आरोना ओमफ्राय फुजा होलांनोसै नै फुजा होनोसै लोगोफोर नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ नै लोगोफोर बावखांबाय आरोना एकदम बावखांनाय लोगो लोगोनो माने फारेवा एकदम जाजोब्बाय आरोना प्रखादखौ दसेनो फैनानैहाय ओमफ्राय आं दोहै बिदि लानो मोनाखैमोन दासो लादों
लोगोफोर गथ'फोरनो पकाद होखांबाय आरोना ओमफ्राय आङो दायोहाय आंबो एसे जानोसै ओमफ्राय नै दहाय फुंनि साहा दंमोन आरोना लोंलायनोसै एसे साहाखौहाय लोगोफोर आं भिडिअखौ आं गोलाव लाला ओमफ्राय आं दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय आरोना मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामहरदो शेयार खालामना होदो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय